First question. यान्दो बोगोरथिया माब्ला जादोंमोन? Answer. 1826 मायथाइयाव. Next question. आसामनि राजथावनिया शिलंनिफ्राय दिसपुर जानाय समाव आसामनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? Answer. शरद चन्द्र सिंह. Next question. रबार्ट ब्रुसआ आसामाव माब्ला साहा बिलाइ संना दिहुनदोंमोन? Answer. 1823 मायथाइयाव. Next question. आहमफोरा आसामाव बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन? Answer. 600 बोसोर रायजो खुंदोंमोन. Next question. आसाम गोरोबथाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? Answer. 1985 मायथाइयाव जादोंमोन. Next question. सोर सासे सासनगिरिखौ सिलाराय होनना मिथिनाय जायो? Answer. शुक्ला दासखौ. Next question. शंकरदेवआ सोरनि समाव इक्सारनान धर्मखौ फोसावदोंमोन? Answer. नरनारायणनि समाव. Next question. गोजाम आसामनि गोजामसिन राजा होनना सोरखौ मिथिनाय जायो? Answer. महिरंग दानबखौ. Next question. चुटिया रायजोनि गायसनगिरिया सोर? Answer. बिरपल. Next question. कामाख्या मन्दिरखौ सोर गोदानै लुफिनदोंमोन? Answer. नरनारायणआ. Next question. गिबियाव आसामखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन? Answer. प्रागज्यतिसपुर मुङै. Next question. आसाम साहित्य सभानि गिबि सावराय मेला बबे जायगायाव जादोंमोन? Answer. शिबसागराव जादोंमोन. Next question. श्रीमन्त शंकरदेवआ माब्ला जोनोम जादोंमोन? Answer. 1449 मायथाइयाव जादोंमोन. Next question. बर्मन राजफोलेरनि गायसनगिरिया सोर? Answer. पुष्य बर्मन. Next question. आहम रायजोनि जोबथा राजथावनिया बबे? Answer. जरहाट. Next question. कछारी रायजोनि राजथावनिया बबे? Answer. डिमापुर. Next question. माब्ला माल्लदेबआ नारायण मुं मोनदोंमोन? Answer. 1540 मायथाइयाव मोनदोंमोन. Next question. दान्दि मार्चआव आसामनिफ्राय सोर बाहागो लादोंमोन? Answer. लीलाधर बरुवाया बाहागो लादोंमोन. Next question. आसामनि गिबि मबाइल थियेटारनि मुङा मा? Answer. कहिनुर थियेटार. Next question. आसामनि जारिमिनखौ मोनबेसे मुगायाव बोखावदों? Answer. मोनब्रै मुगायाव बोखावदों. Next question. हामरेना बबे जिल्लानि हेडक्वार्टार? Answer. वेस्ट कार्बि आंलंनि हेडक्वार्टार. Next question. अभिजात्री सल'माखौ सोर लिरदोंमोन? Answer. निरुपमा बरग'हाइना लिरदोंमोन. Next question. सोर असमिया खन्थाइगिरिखौ धोनि कवि होनना बुङो? Answer. बिनेन्द्र चन्द्र बरुवाखौ. Next question. गुवाहाटी IIT खौ बबे मायथाइयाव गायसनदोंमोन? Answer. 1996 मायथाइयाव. Next question. आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौ बबे मोनसे कनस्टिटिउन्सिया एसटिफोरनि थाखाय थिखानाय एबा रिजार्भ खालामनाय? Answer. माजुलि. Next question. आसामनि बबे सहराव गिबि CNG स्टेशना जादोंमोन? Answer. डिब्रुगड़ सोहोराव. Next question. 2021 मायथाइनि आसाम साहित्य सभाया बबे जायगायाव जादोंमोन? Answer. माजुलियाव जादोंमोन. Next question. शिबसागराव 1669 मायथाइनिफ्राय बेसेबां मायथाइसिम आहम रायजोनि राजथावनिमोन? Answer. 1788 मायथाइसिम.
नेक्स्ट कुइसन देवथानि मोसानायखौ सोर मोदायनि थाखाय फुजियो? एन्सार मनसानि थाखाय। नेक्स्ट कुइसन कच फोलेरनि गायसनगिरिया सोर? एन्सार बिश्व सिंह। नेक्स्ट कुइसन असमिया केलेन्डाराव एबा बांला केलेन्डाराव बबे मोनसे दानाव 32 सान दं? एन्सार आसार दानाव। नेक्स्ट कुइसन महाभैरब मन्दिरा बबे सहराव दं? एन्सार तेजपुर सहराव दं। नेक्स्ट कुइसन कटन कलेजखौ बेसेबां मायथाइयाव गायसननाय जादोंमोन? एन्सार 1901 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। नेक्स्ट कुइसन आसाम रायजो सभायाव साबेसे सोद्रोम सायख'नाय जायो? एन्सार 7 सोद्रोम। नेक्स्ट कुइसन सोर राजखान्थिगिरिखौ आयरन मेन अफ आसाम होनना मिथिनाय जायो? एन्सार बिष्णुराम मेधिखौ। नेक्स्ट कुइसन सिलाराय दिबसखौ माब्ला फालिनाय जायो? एन्सार 14 फेब्रुवारियाव फालिनाय जायो। नेक्स्ट कुइसन आसामनि बबे मोनसे जिल्लाया लावसिन इन्टारनेशनेल बर्डार दं? एन्सार धुबुरी जिल्लाया। नेक्स्ट कुइसन हिमा दासनि गुबुन मोनसे मुं एबा निकनेमआ मा? एन्सार दिहिं एक्सप्रेस। नेक्स्ट कुइसन बुरलुंबुथुर दैमानि लावसिन दालाय दैमानि मुङा मा? एन्सार सुबनसिरि दैमा। नेक्स्ट कुइसन आसामाव 2021 मायथाइनि 21 जानुवारियाव बबे मोनसे जिल्लाखौ फोसावना होदोंमोन? एन्सार बाजालि जिल्लाखौ। नेक्स्ट कुइसन 56थि गियानपीठ बान्थाखौ सोरनो होनाय जादोंमोन? एन्सार नीलमणि फुकननो। नेक्स्ट कुइसन बरदलै ट्रफिया मा गेलेनायजों सोमोन्दो दं? एन्सार फुटबल गेलेनायजों। नेक्स्ट कुइसन बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन हादरमानि मुङा मा? एन्सार एसिया हादरमा। नेक्स्ट कुइसन 2022 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापआ बबे जायगायाव जागोन? एन्सार काटाराव जागोन। नेक्स्ट कुइसन सराइघाट दावहाया बबे मायथाइयाव जादोंमोन? एन्सार 1661 मायथाइयाव जादोंमोन। नेक्स्ट कुइसन मेरि कमआ अलिम्पिकआव मोनबेसे मेडेल देरहाया? एन्सार मोनसे। नेक्स्ट कुइसन सती साधनिया बबे फोलेरनि रानिमोन? एन्सार सुतिया फोलेरनि रानिमोन। नेक्स्ट कुइसन आसाम लक सभायाव मोनबेसे मासि दं? एन्सार 14 मासि दं। नेक्स्ट कुइसन आसामाव माब्ला गिदिर बांग्रिं मावदोंमोन? एन्सार 1950 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन रामायणखौ सोर रनसायदोंमोन? एन्सार बाल्मिकिया रनसायदोंमोन। नेक्स्ट कुइसन हेमक'सआ मोनसे मा? एन्सार सोदोब बिहुं। नेक्स्ट कुइसन भारतनि गोजौ बिजिरसालिया बबे जायगायाव दं? एन्सार गोदान दिल्लीयाव दं। नेक्स्ट कुइसन उमानन्दआ मोनसे मा मन्दिर? एन्सार शिब मन्दिर। नेक्स्ट कुइसन पत्रकारनि दावहाया बबे जायगायाव जादोंमोन? एन्सार दरं जिल्लायाव जादोंमोन। नेक्स्ट कुइसन गिबि नबेल बान्थाखौ सोर मोनदोंमोन? एन्सार रबीन्द्रनाथ टेगरआ मोनदोंमोन। नेक्स्ट कुइसन नाम खसाखौ सोर सुजुदोंमोन? एन्सार माधवदेवआ सुजुदोंमोन। नेक्स्ट कुइसन सोरखौ दिहिंगिया राजा होनना मिथिनाय जायो? एन्सार सुहुंमुंखौ। नेक्स्ट कुइसन फाराग मेलाखौ सोर फालियो? एन्सार मिसिंफोरा फालियो।
नेक्स्ट कुइसन चाइना नेहवाला मा गेलेनायजों सोमोन्दो दं? एन्सार बेडमिन्टन गेलेनायजों। नेक्स्ट कुइसन पानिपत दावहाया बबे मायथाइयाव जादोंमोन? एन्सार 1526 मायथाइयाव जादोंमोन। नेक्स्ट कुइसन कच बेलेरनि सिलभार कइन्सखौ सोर नारायणी होनना सिनायथि होदों? एन्सार नरनारायणआ। नेक्स्ट कुइसन कच राजा नरनारायण थैनायनि उनाव खमथा रायजोआव बोखावनाय जादोंमोन बे मोननै बाहागोआ मा? एन्सार कच बिहार आरो कच हाज'। नेक्स्ट कुइसन काछार जिल्लानि गोजाम मुङा मा? एन्सार हिरिम्बा। नेक्स्ट कुइसन बुरलुंबुथुर सेरफाङाव आहमफोरा बेसेबां मायथाइयाव हाबफैदोंमोन? एन्सार 1228 एडिआव। नेक्स्ट कुइसन सोर असमिया गिबि ब्रिटिशजों दावहा नांदोंमोन? एन्सार गमथार खनवारा। नेक्स्ट कुइसन आहमनि समाव फैसानि महरा माबायदिमोन? एन्सार अक्टागनालमोन। नेक्स्ट कुइसन आहमनि गिबि राजानि मुङा मा? एन्सार सुकाफा। नेक्स्ट कुइसन कछारी रायजोआ सोर आहम राजाखौ दखल खालामजादोंमोन? एन्सार सुहुंमुंजों। नेक्स्ट कुइसन मुला गाब्रुआ सोरजों दावहा नांनानै थैदोंमोन? एन्सार तुरबकजों। नेक्स्ट कुइसन आहमफोरा आसामाव बबेथिंनिफ्राय हाबफैदोंमोन? एन्सार पाटकाइथिंनिफ्राय। नेक्स्ट कुइसन कच फैसाखौ मा मुंजों मिथिनाय जायो? एन्सार नारायणनि मुंजों। नेक्स्ट कुइसन बबे जायगायाव गिबि आहम आरो मुगलजों दावहा नांदोंमोन? एन्सार भरालियाव। नेक्स्ट कुइसन सोर आहम राजानि समाव सैद्यख'आ गहाइन पस्टखौ दादोंमोन? एन्सार सुहुंमुंनि समाव। नेक्स्ट कुइसन कच फोलेरनि गिबि राजानि मुङा मा? एन्सार बिश्वसिंह। नेक्स्ट कुइसन गोजाम कामरुपनि राजाया बबे जिबखौ राजफोलेरनि नेरसोन हिसाबै बाहायदों? एन्सार मैदेरखौ। नेक्स्ट कुइसन हिउएनसांआ सोरनि समाव आसामाव फैदोंमोन? एन्सार भास्कर बर्मननि समाव फैदोंमोन। नेक्स्ट कुइसन सनितपुरनि राजथावनिनि मुङा मा? एन्सार किंबाना। नेक्स्ट कुइसन नवग्रह मन्दिरखौ सोर राजाया लुदोंमोन? एन्सार राजेश्वर सिंहआ लुदोंमोन। नेक्स्ट कुइसन नामदां दैमायाव अन्थाइनि दालांखौ सोर लुदोंमोन? एन्सार रुद्र सिंहआ लुदोंमोन। नेक्स्ट कुइसन गोजाम आसामाव दावहा नांनायाव बबे जिबखौ बांसिन बाहायोमोन? एन्सार मैदेरखौ बांसिन बाहायोमोन। नेक्स्ट कुइसन आनवारा ताइमुरा माब्ला आसामनि गिबि आइजो चिफ मिनिस्टार जादोंमोन? एन्सार 1980 मायथाइयाव जादोंमोन। नेक्स्ट कुइसन सोरखौ असमिया रायथाइ थुनलाइनि बिफा बुङो? एन्सार भट्टदेबखौ। नेक्स्ट कुइसन आसामाव गान्दा सानखौ माब्ला फालिनाय जायो? एन्सार सेप्तेम्बर दानाव। नेक्स्ट कुइसन श्री सूर्य पाहारा बबे जिल्लायाव दं? एन्सार गवालपारा जिल्लायाव दं। नेक्स्ट कुइसन आसामनि जौसिन हाजो थिखिनिया बबे? एन्सार बराइल हाजो। नेक्स्ट कुइसन सती साधुनिया बबे फोलेरनि रानिमोन? एन्सार सुथिया फोलेरनि रानिमोन। नेक्स्ट कुइसन बबे मोनसेया गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय नङि एलेखा एबा जायगा? एन्सार
त्रिपुरा। नेक्स्ट कुइसन आसाम मेडिकेल कलेजखौ मा मुङै मिथिनाय जायो? एन्सार बेरि हुइस मेडिकेल कलेज। नेक्स्ट कुइसन सोर असमिया गिबि माउन्ट एभारेस्टखौ गाखोदोंमोन? एन्सार तरुण शइकिया। नेक्स्ट कुइसन जायगाखौ नायनानै आसामा भारतनि मादाव बेसेबां नम्बराव दं? एन्सार 17थि नम्बराव दं। नेक्स्ट कुइसन आत्मानुसन्धान अट'बाय'ग्राफिखौ सोर लिरदोंमोन? एन्सार हमेन बरग'हाइना लिरदोंमोन। नेक्स्ट कुइसन आहमफोरा फैसाखौ मा होनना बाहायदोंमोन? एन्सार थाखा होनना। नेक्स्ट कुइसन आसामाव सोरनि समाव हानि जखा सुनायखौ जागायजेनदोंमोन? एन्सार गदाधर सिंहनि समाव। नेक्स्ट कुइसन बबे जिल्लाखौ बामारा आरो सांमाइ फाथर होनना मिथिनाय जायो? एन्सार तिनिसुकियाखौ। नेक्स्ट कुइसन आसामाव सोर गेलेनायाव गिबि एम्बासाडर मोनदोंमोन? एन्सार हेमा दासआ। नेक्स्ट कुइसन सोर असमिया लिरगिरिखौ उपनिषद सम्राट होनना मिथिनाय जायो? एन्सार रजनीकान्त बरदলৈखौ। नेक्स्ट कुइसन आलि आइ लिगां फोरबोआव आइनि ओंथिया मा? एन्सार फ्रुइट एबा फिथाइ। नेक्स्ट कुइसन आलि आइ लिगां फोरबोखौ आसामनि बबे मोनसे हारिया फालियो? एन्सार मिसिंफोरा। नेक्स्ट कुइसन गाहायनि बबे मोनसेया अदालगुरि जिल्लायाव दं? एन्सार बरन'दि। नेक्स्ट कुइसन द रेन फरेस्ट रिसार्च इनस्टिट्युशना आसामनि बबे जायगायाव दं? एन्सार जरहाटआव।